बेसेबां दिन जोंनाव डक्टर आरो इन्जिनियार ओंखारबाय थागोन बे खामानिया सोलिलांबाय थागोन हाग्रामा महिलारि सारा होनदों मोजां खामानि मावनाया माब्लाबाबो थुंगेनो नाङा दिनै जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'क्राझार टाउन आरो देबोरगाव समस्तियाव जा रोंगौथि गोनां न'खरनिफ्राय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनिसिम लाइजाम हरदों बा एप्लिकेसन हरदों बेखौ मोननानै क'क्राझार टाउन आरो देबोरगाव समस्तियाव जोङो दिनै गिदिंदों दिनै फैयै फैयै जों बालाजान थिनालियाव दंफैयो जोंहा रजे नार्जारिया बिथाङा मा होनो बे डक्टर फरायगासिनो दङ आरो रंगिना नार्जारि बिथाङा इन्जिनियार फरायगासिनो दङ जोंनि थाखाय खाफाल गोनां मोनसे न'खरावनो सानै फिसा हिन्जावा सासे इन्जिनियार आरो सासे डक्टर फरायगासिनो दङ बे बालाजान थिनालि ओनसोलाव दा बिथांनि एप्लिकेसनखौ मोननानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा सासेनो 1 लाख आरो सासेनो 1 लाख 2 लाख बे न'खराव हरदों जों अफंलावरिनाव आर'ज खालामो रजे नार्जारि आरो रंगिना नार्जारि बिथांमोना सासे बिब' बिनानाव बिथांमोना सासेया जि थांखियाव थांदों इन्जिनियार फरायनो मोजां इन्जिनियार फरायना फैनो हाथों जि थांखियाव सासेया थांदों डक्टर फरायनो मोजां डक्टर फरायना फैनो हाथों जोङो आफा अबंलावरिनाव आर'ज खालामनानै होयो बेनिफ्राय बेराफारसेथिं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं सारा बिटिसिनि लाइमोनफोरखौ बुंनो लुबैयो नों जुदि फरायनायाव मोजांब्ला रांखान्थि हालोदा जुदि मोजां नङाब्ला नोंसोर फरायनायखौ फावसायनो नाङा नों जुदि फरायनायाव मोजांब्ला नोंखौ अनग्रा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार दङ जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोन दं ओंखायनो जाय बिटिसिनि नागरिक बिथांमोनहा डक्टर फरायनो इन्जिनियार फरायनो बा पिएइचडि खालामनो गोसो दङ नोंथांमोनहा गोसो होनानै फराय रांखान्थिया नोंनि थाखाय जेंना जानो नाङा मानोना नों जुदि फरायनायाव मोजांब्ला नोंखौ अनग्रा बिटिसिआव गोबां सुबुं दङ दा दिनै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जोंनि बिपिएफनि दोलो बिथांमोनखौ जोंखौनो दैथायहरगासिनो दङ गोबां रांखान्थि अनसुंथाइ होबोगासिनो दङ जों आसा खालामो फैबाय थानाय समाव मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि साननाय सानस्रि आरो सान्थौनि गेजेरजों बिटिसि ओनसोलाव गोबां डक्टर गोबां इन्जिनियार आरो गोबां पिएइचडि हल्डार बिथांमोना जोंनि गेजेराव फैनो थांगासिनो दङ इसोरा जोंनो बोलो आरो बुद्धि होथों आरो बांसिन डक्टर इन्जिनियार फरायनो हाथों गोबां जोंहा रोंगौथि गोनां दङ नाथाय बिथांमोनहा फैसा थाखा आंखालनि थाखाय फरायनो हाया दा दिनै बिटिसिनि चिफ सारा बिथांमोनखौ अनगासिनो दङ आं मोनसे एग्जाम्पल होनो सानदों आमेरिका हादोरनि खाथियाव थानाय किउबा हादोरा बिराद फिसा देश नाथाय फेडेल केस्ट्र'नि नाजानायाव किउबा हादोराव बिराद डक्टर इन्जिनियार सृष्टि जादों आरो आफ्रिका बादि कान्ट्रियाव गोबां डक्टर साप्लाइ हरो जोंबो फैबाय थानाय 5 बोसोरनि उनाव बिटिसिआव ओरैबायदि डक्टर ओंखारगोन आरो इन्जिनियार ओंखारगोन पिएइचडि हल्डार ओंखारगोन जाहाथे जों गुबुन रायजो मा होनो नागालेण्ड मिज'रामफोर बादियाव जोंनिफ्राय बड'लेण्डनिफ्राय जों डक्टर हरनो हायो गुबुन गुबुन रायजोआव जोंनिफ्राय जाहाथे डक्टर लांफैनो गोनां जायो इन्जिनियार लांफैनो गोनां जायो फिसासा बिटिसिब्लाबो जोङो गामि गामि डक्टर न'खर न'खर डक्टर गामि गामि इन्जिनियार न'खर न'खर इन्जिनियार टाउन सहर इन्जिनियार आरो डक्टर सृष्टि खालामनो थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा साननानै बे थांखिखौ खामानि मावनो जोंखौ बिथोन होगासिनो दङ ओंखायनो जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां डक्टर गोबां इन्जिनियार आरो गोबां इन्टेलेक्सुवेल पिएइचडि हल्डारफोर ओंखारनो थांगासिनो दङ बिनि उनावनो मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि ब्रेन बिथांनि साननाय आरो बिथांनि बिथोन होनाय दा ओंखायनो जोङो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जोंनि इउथ बिपिएफनो जेरैबादि बिथोन होनानै जोङो गामि गामि थांनानै रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ अनगासिनो दङ जोङो बिनि थाखाय हाग्रामा महिलारि सारखौ साबायखर बावनो नांगोन आरो बिटिसि ओनसोलनि लाइमोनफोरनो गोरिब गुन्द्रा लाइमोनफोरनो आफा अबंलावरिया अनहरथों आरो बिथांमोना मोजां मोजां रिजाल्ट खालामनो हाथों आरो बयनिफ्राय आं साबायखर बावनो नांगोन जोंनि बिटिसि ओनसोलनि ससियेल मिडियानि रिपर्टारफोर दिनै जों मिन्थिया जायगा जायगा जोंहा डक्टर फरायगासिनो दङ फैसा आंखाल जायगा जायगा इन्जिनियार फरायगासिनो दङ फैसा आंखाल नाथाय जोंनि पर्टेल निउसनि बर' बिजोंनि पर्टेल निउसनि मावथि बिथांमोनहा न' थांनानै बिथांमोना बै फरायसाफोरजों मोगा मोगि लाहोनानै जेरैबादि दालांनि मोनसे खामानि मावदों ब्रिज बादि खामानि मावदों बे नोंथांमोननि खस्थ'नि गेजेरजों बे मेसेजआ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनिसिम सफैदों आरो हाग्रामा महिलारि सारा जोंनो बिथोन होदों बैनो रांखान्थि होयो होननानै ओंखायनो आं बिटिसि ओनसोलनि साफ्रोमबो पर्टेल निउसनि जाय बिथांमोनहा खामानि मावगासिनो दं सान्दुं अखा बिथांमोनखौबो साबायखर बावदों बे पर्टेल निउस बानायनायनि गेजेरजोंसो जोंनिसिम सफैदों माखासे जों मिन्थिदों आरो बेबादिनो बै
फरायसाया डक्टर इन्जिनियार बा PhD खालामनाय फरायसाफोरा मानाव गेदेर BTC नि चिफ हाग्रामा महिलारि सारनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइ बिथांमोनहा मोनहैदों बेसेबां दिन जोंनाव डक्टर आरो इन्जिनियार ओंखारबाय थागोन बे खामानिया सोलिलांबाय थागोन हाग्रामा महिलारि सारा होनदों मोजां खामानि मावनाया माब्लाबाबो थुंगेनो नाङा दा जोङो लाइमोन BPFआ जों सानो जों मोजां खामानि मावगासिनो दं जेब्लासिम मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बा जोंनि BPFनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा बा समाजनि माखासे मोजां मानसिफ्रा जोंनो रां अनसुंथाइ हरबाय थागोन आरो जोङो बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबांसिम डक्टर इन्जिनियार बा गोजौ सोलोंथाइ लानाय गोरिब गुन्द्रा मोनबाय थागोन बिथांमोनखौ हेफाजाब होनाया जोंना सोलिबाय थागोन ओंखायनो सार्भिस टु स्टुडेन्ट इज सार्भिस टु गड जे जों फरायसाफोरखौ अननायानो इसोरनि बयनिफ्राय देरसिन खामानि मावनाय ओंखायनो बै फरायसाफोरखौ अननाय खामानिया जोंना कन्टिनिउसलि सोलिलांबाय थागोन